हाय लोगोफोर आं मोनसे ब्लग भिडिअ बानायनो थांलायनोसै नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। बे आंनि गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। लोगोसेयै आङो आंनि सोमोन्दोआव आंनि आदा जानाय आंनि गामिनिनो दा बिथांनि मुङा जाबाय अशक गयारी। बिथाङा जोबोर गिदिर 6 बिगा ना 7 बिगा बिथाङा गय बागान बानायदों। बिथांनि गय बागानाथ' दा उथिजोब्बाय होननानै बुंदों। दा बिथांनि गय बागानाव थालिर बागान दंमोन। बे थालिरखौ गया जौजोबनायखाय दानफायगासिनो दं बिथाङा। बे दानफायनायखौबो आं नोंथांमोननो देखायगोन आरो बेनि गय बागानखौबो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय बे ब्लग भिडिअखौ बानायनो थांगासिनो दं। नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थौदो लोगोफोर, बिदिबा आवगायनोसै। नायलांदो लोगोफोर, बियो बिनि लामा माजगाव नांहैयो आरो बेनि बागान, बिनि न'आ जाबाय बे जोबोद खर्म बिथाङा बिराद खर्म, बिराद मोजां खामानि मावो। बेनि बागाना जोबोद गिदिर। नैखिजा मोनसे लामा दं, बे उलुसापरि लामा। नायलांबाय था, आं भितराव हाबलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय था, जोबोर गिदिर बेनि बागाना। 6 बिगा 7 बिगा दं होनना बुंदों बिथाङा। नायलांबाय था लोगोफोर, आं बेनि गय बागाना बेसेबां गिदिर बेखौ देखायनो थांगासिनो दं। आरो बिनि गया फ्राय उथिजोब्बाय, गिदिर गिदिर जाजोब्बायानो। नायलांबाय था गाइस, बिनि न' बियो। आं दा भितराव हाबलांनोसै गाइस, नायलांबाय था। नायलांदो गाइस, आं दा भितराव हाबफैबाय। गय बागानखौ नायलांबाय था। दिनै बियो थालिर बिफां दानफायदों। थालिरबो गेजेर गेजेर बिराद गायदोंमोन। दा आरो गया जौबाय नालाय थालिरखौ बियो दानफायलांगासिनो दं। मानसि लगायदों बियो। नैखिनिया लांदां जाबाय। दा बै भितराव दंबोयो, बै भितराव दानगासिनो दं बैनो। नायलांबाय था गाइस, नैबे सोरगिदिं दंजोबो। बैयो बिनिया, नै बै न'आ जाबाय बिनिया हांसोबो थायो आरो दाउबो थायो। आरो नैबे गाहायाव सत धालायनि रड, बियो सत धालाय बानायनो नागिरदों। टारगेट दं बिथाङा, जोबोर गिदिर गिदिर सिमां नुना दोनदों। सिमांखौ बिथाङा लासैनो जाफुंलांथों, इसोरनियाव आरज गाबबाय। जाफुंनो हाथों, जिउआव जाफुंसार जानो हाथों। बैयाव आं भितराव हाबलांनोसै। बेसेबा गोलाव 6 बिगा 7 बिगा दं होनना बुंदों बिथाङा गय बागानखौ। नायलांबाय था, आं दा भितराव हाबलांनोसै। गय बागान भितराव हाबलांगोन आं गाइस, नोंथांमोना नायलांबाय था। उलुसापरियाव बिनानो देरसिन बागान जोंनि उलुसापरि गामियाव। नायलांबाय था गाइस, आं लास्टाव थांनोसै। थौदो बिदिब्ला। नै दिनै थालिर दानफायनाय माखा, जुफा थालिरफोरखौ दानफायजोब्बाय बियो। गया देरबाय नालाय, नै थालिर गोरलै खोलैबाय बियो। दानफायजोब्बाय थालिरना, नै गया जौजोब्बाय नालाय थालिरखौ दानफायबाय। जायखौ होनना बुंदों अशक गयारी, गयनि बारि। टाइटेलानो बिना गयारिखा, ओंखायनो टाइटेलजों लोगोसे मानसियाबो खर्म हिसाबै गय बागान बानायदों बिथाङा। बिराद मोजां गय बागान। नै ओइ भितराव बाजैमोना दानफायगासिनो दं। आदा अशकनि बिसि बाजै दानफायगासिनो दं, सिंजों हाबलांगासिनो दं। नै दानफायलांगासिनो दं बियो, नै दानफायजोबलांबाय। बिराद गिदिर गय बागाना। बे दानफायजोब्बाथाय मोजां नुगोन गय बागानखौ।
सारिय'फाले देखायजोबनो हागोन अब्लाना दा थालिर गोजा नै थालिरखौ दिनै दानफायदों नायलांबाय था गाइस आं जोबनायालागै थाङो 6 बिगा गाहाम हाना गिदिर जायो बागाना आरो नै गोजा बारायहैबावगोन इयो ओरैहाय बारायबावनो थांगासिनो दं बै नुहुरनाया बै फिसा फिसा नुहुरनाया बारायलांगासिनो दं नायलांबाय था गाइस नै गाइस आं उनाव मोनफैबाय जोबनायाव मोनफैबाय आं नायलांबाय था गाइस दानफायनो बाखि दंबयो नै आं जोबनायनिफ्राय देखायहरनि बै बिनि न' मोजां नुबाय बेखिनि दानफायनायखिनिखौ मोजां नुबाय जोबोद गिदिर बागान जोंनि उलु साफारियाव नाम्बार 1 जाबाय बिथाङा बागान बानायनायाव रावनिबो न'खराव बिदि गिदिर बागान गैया जोंहा आदा अशोक गयारिनि बागाना देरसिन उलु साफारियाव बै गोदान गोदान बानायगासिनो दं हनै खिजा बे फुलिया फिसा फिसा नालाय नुहुराखै बेहालागै थांनो एसे उसुबिदा हाग्रा दं एसे हाग्रा मुलि होथ'वाखैनो बिथाङा मुलि होना बुथारनांगोन अब्लासो थांनो हागोन एसे गोगोम हाग्रा दं बिखिजा उनाव देखायगोन बिसिनिखौ दा नायलांबाय था लोगोफोर इमान समायना बागान बानायदों बियो फिउचाराव बिदिनो जालांनो हागोन बियो जायखौ होनना बुंदों अशोक गयारि नायलांबाय था लोगोफोर खर्म बिथाङा बिराद खर्म भिडिअआ एसे गोलाव जासिगोन नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय अब्ला बिनि बागानखौ मोजां ना गाज्रि नुजोबगोन नोंथांमोना जुदि बिनि बागानखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम जोबोर मोजां खर्म मावदों बिथाङा बेफोरबायदि मावनानै आरो मा नांबावगौ नाय लोगोफोर बिराद मोजां नुहुरो दा जौजोब्बाय नालाय लाजोबनो हायाखै होथेनाय जायो नालाय नायलांबाय था लोगोफोर नै आदा अशोक गयारिनि बिसि बाजै एखे बुहुद खर्म बिथांजोआबो नै दानफायगासिनो दं थालिरखौ गुदियाव साफा खालामलांगासिनो दं बिसोरो बैयाव जोंहा बिथोराव सासे दं हनै फंबाय दं फंबाय अर्जुन दं गामिनिनो बिथांमोना फारसेनिफ्राय खोलैलांगासिनो दं थालिर बिफांखौ बिसोरो खोलैजोबखांबासो मोजां नुसिगोन आरोबाव उनाव थासारिखौ देखायफिनसिगोन आं बे इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो आं देखायगोन बे थालिर बिफांफोरखौ खोलैजोबग्रोथोंसै बिसोरो उनाव मोनसे ब्लग भिडिअ बानायनानै नोंथांमोनखौ आङो देखायनो थाखाय मोनसे टारगेट खालामना दोनबाय बेलेन्स दोनबाय भिडिअखौ बेलेन्स दोनबाय दा बेखिनिखौनो आङो बानायथ'नानै नोंथांमोननो आङो देखायनो होननानै जि भिडिअ बानायदों बे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नाय नोंथांमोना बिदिबा आं दोनथ'नोसै भिडिअखौ बिथाङा गैया बिथांखौ आं देखायनो नागिरदोंमोन बिथाङा दखानाव थांदोंनो नै जा फंबाया फैबाय मेंबाय बियो लानाङा मेंबाय थालिर बिफां दानफायना मेंबाय बियो दे लोगोफोर दोनथ'नोसै बिदिब्ला ना अके हाय लोगोफोर आंनि बे ब्लग भिडिअ बानायनायखौ माबायदि नुखो नैबे आदा अशोक गयारिनि जि गय बागाननि ब्लग भिडिअ बानायदोंमोन बे ब्लग भिडिअ बानायनायाव जाहाथे नोंथांमोना बेनि गय बागानखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक बानायबानो जाबाय बेखौ बुंनो गोनां जेबो गैया जायखिजाया बे गय बागाना जोंहा आदा अशोक गयारिनि लाइफआव साक्सेस जाथों होननानै आं सानो दा नोंथांमोनाबो बेनि गय बागान बानायनायखौ माबायदि मोनदो बा बेनि थासारिया बा नुथाया माबायदि सोरगिदिं बेनि गय बागानाथ' गासै 6 बिगा ना 7 बिगा बुंदों 7 बिगायानो होनना बुंदों बियो खिन्थु बे 7 बिगा गया जाहाथे मोजाङै ग्रोम ग्रोम जानानै बेनि लाइफआव बा गावनि आथिङाव गसंथानो हाथों
जायखिजाया नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जाहाथे मोनसे कमेन्ट होनानै मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि कमेन्ट होलायदो। बेखिनियावनो आङो आंनि बे ब्लग भिडिअ बानायनायखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय।